खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिगा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। पद्मश्री बिरुबाला राभाया रुंसारि जाबाय। काजिरङायाव जिब साफारि सिबिथायखौ 31 मेसिम बारायबाय। मुवा बेसादनि बेसेन बांनायनि हेंथायै पाकिस्तानाव दुंहाव थासारि। गसाइगावनि हास्राव बारियाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय। दिल्लीनि उनाव जयपुरनि गोबां फरायसालिफोराव बमा बेफ्रुहोनो हुमखि होदों। गंसे मन्दिरनिफ्राय गोबां बेसेन गोसा मुवा बेसाद लुथिनानै लांदों। डिमापुर आरबान हाटआव 6थि इन्टार-स्टेट रंजालि बैसागु फोरबो फालिथाय। रुपहि दुर्गा मन्दिर दरखं मोखाङाव खुंगा 30थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। पद्मश्री बिरुबाला राभाया आरो गैलिया। दिनै फुंनि 9:22 रिंगायाव गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव जोबथा हां लादों। गोलाव समनिफ्रायनो गिख्रंथाव केन्सार बेरामजों नाख्रेबजानाय पद्मश्री बिरुबाला राभाया गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनि आइसिइउआव फाहामथाय लागासिनो दङमोन। मख'नो गोनांदि आसामाव खोमसि फोथायनाय आरो दायनि बुथारनायनि हेंथायै समाजाव सांग्रांथि लाबोनो नाजादोंमोन बिरुबाला राभाया आरो दायनि सन्देह खालामजानाय माखासे सुबुंखौ मदद खालामदोंमोन। गावनि बेबायदि बावसोमनाय आरो समाजाव सांग्रांथि लाबोनो नाजाथाबनायनि थाखायनो 2021 मायथाइयाव बिरुबाला राभाया हादरनि 4थि देरसिन सिभिलियान एवार्ड पद्मश्री बान्थाखौ मोननो हादोंमोन। इंखं वेलफेयारआ होनाय बोसोरनि सुबुं बान्था एबा मेन अफ द इयारखौबो मोननो हादोंमोन बिरुबाला राभाया। बेखौबो मख'नो नांगोनदि बिरुबाला राभाया समाजाव गावनि बावसोमनायनि थाखाय 2008 मायथाइयाव रिलायन्स इन्डास्ट्रिज लिमिटेडआ मुम्बाइआव मान होदोंमोन। 2011 मायथाइयाव सर्वेश्वर दत्त सवर्णी बान्था, 2015 मायथाइयाव उपेन्द्रनाथ ब्रह्म सोल्जार अफ हिउमेनिटी बान्था, 2019 मायथाइयाव आनन्दराम टेकियाल फुकन बान्थानि अनगायैबो माखासे बान्थाफोरखौ मोननो हादोंमोन। पद्मश्री बिरुबाला राभाया दिनै रुंसारि जानायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थिगिरिफ्रा गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला रायजोआरि मान होनानै जोबथा बिदाय होनाय जागोन पद्मश्री बिरुबाला राभाखौ। बिरुबाला राभानि जोबथा बिदाय होनाय हाबाफारिखौ केबिनेट मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारी आरो जयन्त मल्ल बरुवानो बिबान होदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आसामनि मुंदांखा काजिरङा नेशनेल पार्कआव जिब साफारिनि सिबिथायखौ बारायबाय। काजिरङायाव दावबायारिफोरनि बिहिरखौ नायनानै जिब साफारिनि सिबिथायखौ बारायनानै होनाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला काजिरङा नेशनेल पार्कआव फैगौ 31 मे खालारसिम जिब साफारिनि सिबिथायखौ बारायनाय जाबाय। मख'नो गोनांदि काजिरङायाव 2013-2024 दावबाय बोसोरनि जिब साफारिखौ 16 मे खालारनिफ्रायनो बन्द खालामगोन होनना फोसावनानै काजिरङा नेशनेल पार्क खुंथाया बिथोनलाइ जारि खालामदोंमोन। नाथाय आथिखालनि बोथोरनि थासारि आरो दावबायारिफोरनि बिहिरखौ नायनानै काजिरङायाव जिब साफारि सिबिथायनि समखौ फैगौ 31 मे खालारसिम फोलावनाय जायो। पाकिस्ताननि आवग्रिजानाय काश्मीर एबा POKआव मुवा बेसादफोरनि अख्रां नांगा बेसेन बांनायखौ होबथानो थाखाय रायजो राजाया लामायाव ओंखारबोनानै सोरखारनि हेंथायै धरना खालामदों। बे धरना होनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनाय सोमावसारग्राफोरनि सायाव पाकिस्ताननि रेन्जारआ गुलि गावनायाव गासै 2 सुबुंनि जिउ खहा जायो होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि POKनि सामानि, कुइरास्ता, साहेनसा, आटाफानि, मिरपुर, हाटियानवाला बायदि ओनसोलाव बे धरना होनाय हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। गसाइगाव सोहोरनि साहा फारसे थानाय गसाइगावनिफ्राय सराइबिल थांनाय लामायाव गंनै गारिजों सौग्रावलायनाय जाथाय। गंसे दंफां रोगानाय नाम्बार गैयै बोलेर' पिकआप भेन आरो AS 16C 5340 नम्बरनि मानसि रोगानाय टाटा मेजिक गारिजों सौग्रावलायनायाव बे दुखुनांथाव जाब्रबथाय जाथाया जायो।
बे जाब्रबथायाव साथाम उन्दै गथ'फोरा गोब्राबै जोखोम जानायजों लोगोसेनो टाटा मेजिक गारियाव गाखोनाय माखासे मानसिफोराबो गोब्राबै जोखोम जायो होननानै मिथिनो हादों। बेनिनो सासे उन्दै गथ'नि थासारिया गोब्राबसिन होननानै मिथिनो मोननाय जादों। जोखोम जानाय गासै सुबुंफोरखौ गसाइगाव R&B सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ फारियै जानालिगाव गामिनि अलंबार नार्जारी 25 बोसोर, अनिरुद्र हाज'वारी 17 बोसोर, रामदेव गामिनि राजमिता नार्जारी 8 बोसोर, जेक्सन नार्जारी 2 बोसोर, मिथुन नार्जारी 35 बोसोर, सराइबिल गामिनि रसना बसुमतारी, दानसोरां बसुमतारी 4 बोसोर आरो मथामबिल गामिनि मनजित ईश्वरी होननानै सिनायथिनाय जादों। दिल्लीयाव हुमखि होखांनायनि उनाव राजस्थाननि जयपुराव थानाय गोबां गुबुन गुबुन फरायसालिफोराव दिनै इमेलनि गेजेरजों बमा बेफ्रुहोनो हुमखि हरनाया हादरनाङैनो गिखांनाय सोमजिहोदों। फरायसालिफोरनि गासैबो फोरोंगिरि, माखासे मावसुमा आरो फरायसाफोरखौ फरायसालिनिफ्राय बाहेरायाव बहननानै मोनसे बम आरो डग स्क्वाडआ गोख्रोङै संदानना दिहुननो थाखाय फरायसालिसिम नुजाथिहोयो। बेनि अनगायैबो माखासे सप्तानि सिगां दिल्लीनि नेशनेल केपिटेल रिजन एबा NCRनि गासै 150निबो बांसिन फरायसालिफोरखौ बमा बेफ्रुहोनायनि हुमखिबो मिथिनो मोननाय जादोंमोन। थिग बेबायदिनो जयपुरावबो बेबायदि एखे रोखोमनि हुमखि होदों होननानै फोरमायथिदों, जायनि थाखाय फैबाय थानाय समफोराव गोख्रोङै नायबिजिरनो लानाय जाबाय होननानै मिथिनो हादों। माखासे सिनाय मोनै दुथांफोरा रबिबारखालि मंगलदै जिल्लानि खारुपेटिया नोगोरनि शमशान घाटनि साखाथियाव थानाय गंसे काली मन्दिराव खाबु लानानै मन्दिराव हाबनानै 1 लाखनिबो बांसिन बेसेननि माखासे बेसेन गोसा धातुफोरखौ लुथिनानै लांदों सिखावआ। बे जाथायखौ मन्दिरनि CCTV फुटेजनि गेजेरजों रोखायै मिथिनो हादों। बेबायदि जाथायखौ फुंनि समाव मन्दिरनि सामलायग्रा आफादनि सुबुंफोरा मिथि मोननायनि उनावनो पुलिसनो खौरां हरनायनि उनावनो नायबिजिरनो आखायाव लानाय जायो। बबेखानि बे जाथायनि गुबै दायनिगिरिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होननानै सुलुङाव फोरमायदों। नागालेन्ड रायजोनि डिमापुर नोगोराव थानाय आरबान हाटआव 6थि हादरसा नांजाबारि एबा इन्टारस्टेट खुंफुंनाय जादों। दिनै 13 मे समबारखालि खुंफुंनाय बे रंजालि बैसागु फोरबो हाबाफारियाव गिबि बैसागु फोरबो खुंफुं आफादनि फिरफिलाखौ बिरहोजेनो खुंफुं आफादनि आफादगिरि ACS अफिसार नरेन चन्द्र बसुमतारिया। बेनि उनाव नैथि हाबाफारि बायदियै आजै-आजौफोरनो बिबार बावनाय हाबाफारिखौ जायगानिनो समाज सिबियारि महेन्द्र थाउसेना बिबार बावजेनो। थामथि हाबाफारिखौ फुंनि 9:30 रिंगायाव बर'नि दामजु खाम सिफुंनि दामनाय देनायजों हारिमुआरि हानजा सुरनाय जायो आरो बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ डिमापुर नोगोरनि पुलिस कमिशनार एबा IPS अफिसार केभिदुत सावभियाया फिरफिला हमनानै जागायहोनायजों लोगोसेनो बेखेवनानै होयो। बे हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारिखौ डिमापुर नोगोरनि आरबान हाटनिफ्राय जागायजेननानै राजाबारि सुपार मार्केटसिम मावफुंनाय जायो। बेनि उनाव सानसेनि बे मेहेरगोनां हाबाफारियाव आइजोफोरनि दिरुं बोनाय आरो दो बुख्रुबनाय हाबाफारिबो मावफुंनाय जायो। बे हाबाफारियाव नागालेन्डनि डिमापुर नोगोर ओनसोलाव थानाय बर' समाज आरो साखाथि फाखाथि गलाघाट आरो कार्बि आंलंनि गोबां बर' सुबुंफोरा गाजा गोमजायै लैहोर फैनानै बाहागो लाफैयो आरो बैसागु फोरबो फालिनायाव रंजा बाजा रंजाफैयो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै नागालेन्ड डिमासा पाब्लिक अर्गानाइजेशननि आफादगिरि दितुस बाबेना हारिमुआरि बायदि मोसानाय आरो गेलेमु हाबाफारिखौ बेखेवजेननानै होदोंमोन। खुंफुं आफादनि गागि आफादगिरि नरेन चन्द्र बसुमतारिनि मासि दैदेननायाव जानाय गेवलां मेलनि हाबाफारियाव आलासि सिनायथि हाबाफारिखौ दैदेनदोंमोन। गिबि रंजालि बैसागु फोरबो खुंफुं आफादा दिहुननाय हिरिम्बापुरिनि बारदै सिख्ला बिसम्बिखौ बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारिया बेखेवनानै होयो। बे बिसम्बि बेखेवनाय हाबाफारियाव बुंथिगिरि आलासि थरेन बर', BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी, मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारी आरो गोबां सानसुमैफोरा बाहागो लादोंमोन।
बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय रौपहि दुर्गा मन्दिर दरखं मोखाङाव रौपहि दख'रा रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव 12 मे खालारखालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। रंजालि बैसागु फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै फुंनिफ्रायनो रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गोथार फिरफिला बिरहोनायजों लोगोसेनो गोबां हाबाफारिबो लानाय जादों। बे रौपहि दख'रा रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गेवलां मेलाव गाहायालासि महरै बाहागो लानानै मिरु बंशनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। खौरांनि गेजेरजों बिबुंथि लाखियोदि बर' हारिया गोबाव बोसोरनिफ्रायनो रंजालि बैसागु फोरबोखौ फालिबोबाय थादों। साफ्रोमबो बर'फोरा जेरावखि थाया मानो गुबुन हादराव थाया मानो बर' हारिनि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ फोथांनानै लाखिनांगौ। रंजालि बैसागु फोरबो फालिनाया गोदो गोदायनिफ्रायनो सोमोन्दो थानाय एबा फैबाय थानाय समाव हारि हिसाबै बे बुहुम बिखायाव बर' हिसाबै बर' सिनायथि जानानै जों थांनानै थानो थाखाय रंजालि फोरबो एबा गासैबो बर' हारिनि फोरबोफोरखौ जों दिदोमै लांबाय थानांगोन होननानै फोरमायो। बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गेजेरजों सांग्रां हारिमुआरि समाजा बिबुं बान्था गथायो। फारियै दामजु दामगिरि लासित स्वर्गियारिनो अस्ताद बिबुं बान्था, बिसारद मोसाखावरि ललिता बसुमतारिनो लक्षी बिबुं बान्था आरो रंगिना बसुमतारिनो सरस्वती बिबुं बान्थाखौ गथायनानै होयो। एबसुनि बारग' आफादगिरि BJA CBMनि बारग' गाहाय बोसोनगिरि बर' रेडिअ' आरो टिभि आर्टिस्ट एस'सिएशननि बोसोनगिरि गंगाधर रामसियारिनि आखाइजों। हारिमु मोनाबिलिखौ रंगिना संगिना मेहेरगोनां खालामनो थाखाय अदालगुरिनिफ्राय आथिखालनि जाखांफुनाय देंखोगिरि इलिसा बर', बर'नि मुंदांखा जाखांफुनाय फावखुंग्रि सुदेमसना रामसियारि, गहपुरनि देंखो रोजाबगिरि बिबुंसार गयारिमोनखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।